खुलुमबाय दा समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मोनसे गोनांथार रादाब सफैदों जे बड'लेण्डनि बाथि गौथुम बे बाथि गौथुमनि आयेनारि आफादाव लांदां जानानै दङ मोनसे मासि बे जाहैबाय लेङाइ बुंथिगिरि महरै थांनाय 5 अक्ट'बर खालि बड'लेण्डनि गौथुम आयेन आफादनि गेजेरजों बुंथिगिरि सायख'नाय जायो त्रिदिप दैमारिखौ आरो बै समावहाय डेपुटि स्पिकार एबा लेङाइ बुंथिगिरिनि मासिखौ सुफुंनो हानाय जायाखैमोन। मानो होननानै बुङोब्ला बे समावहाय गोनो गोथाव दंमोन जे बे मासिनि थाखाय सोरखौ थिसननो एबा सोरनि थाखाय बे मासिखौ होनो। बे बिथिङावनो दिनैहाय दा मोनाबिलि समावहाय बिटिसिनि चिफ आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया मोनसे फोसावथायनि गेजेरजों सासे एमसिएलएनि मुंखौ बिथाङा बिटिसिनि लेजिस्लेटिभ एसेम्बलि एबा आयेनारि आफादनि लेङाइ बुंथिगिरिनि नामखौ रायखांदों मख'दों आरो बिथांखौ फैगौ नभेम्बर दाननि गेजेराव लेङाइ बुंथिगिरि हिसाबै बड'लेण्ड हारिमुवारि गौथुमनि आयेन आफादनि थाखाय थिसननाय जासिगोन होननानै बुंनाय जादों। बिथां एमसिएलएआ थांनाय बिसायख'थियाव बिथाङा बिजेपिनि जानानै कन्टेस्ट खालामदोंमोन आरो देरहासार जाबोदोंमोन। बे एमसिएलएखौ बिपिएफ हानजाया डेपुटि स्पिकार एबा लेङाइ बुंथिगिरि हिसाबै थिसननो थाखाय गरन्थ खालामबाय होननानै मिथिनाय जादों आरो बे बाथ्राखौ फोरमायदों मोनसे फोसावथायनि गेजेरजों बिटिसिनि चिफ आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। लेङाइ बुंथिगिरि महरै बिजेपिनि देरहासार जाबोनाय एमसिएलए बिथांनि मुंखौहाय थिसननो थाखाय प्रप'जाल हरदों आरो बे प्रप'जालखौ दांनाय बिलिरनाय बिपिएफआ दा समावहाय गरन्थ लाबाय जे फैगौ नभेम्बरनि गेजेराव बिथांखौ लेङाइ बुंथिगिरि हिसाबै थिसननाय जासिगोन आरो बिथांनि मुङानो जाहैबाय दरंगा जुलिनिफ्राय बिजेपिनि केन्डिडेट जानानै देरहासार जाबोनाय बिजित गोरा नार्जारिया आगु समाव बिपिएफनि एमसिएलएमोन आरो 2020 मायथाइनि बिसायख'थिनि एसे आगोल बिथांखौ इएम महरै बै समनि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारा थिसनदोंमोन आरो मावफुं सोद्रोमा एबा इएम जानानै बिथाङा दान्दिसे सम गावनि बिबानखौ गेबेङै रुजुनदोंमोन। उन समावहाय 2020 मायथाइनि बिसायख'थियाव बिजित गोरा नार्जारिया बिपिएफ जानानैनो आरोबाव बिजाथि गसंदोंमोन देरहासार जाबोदोंमोन। नाथाय बै समावहाय इउपिपिएलआ बिजेपिनि सुंथानायाव सरकार दानायावहाय बिजित गोरा नार्जारिया बिजेपिनि सासे सोद्रोमा जायो बिपिएफ नागारनानै बिजेपिआव हाबो आरो बिजेपिनि जानानै थांनाय समसिम बिथाङा दङमोन आरो बे खेबाव बाथि बिटिसिनि बिसायख'थियाव बिथाङा बिजेपिनि जानानैनो कन्टेस्ट खालामो दरंगाजुलियाव आरो मैखोमै बिथाङा देरहासार जाबोयो। बेनि उनावहाय बिथांखौ बिजेपिआ बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि आयेनारि आफादनि लेङाइ बुंथिगिरि हिसाबै थिसननांगौनि थाखाय प्रेसार होयो आरो बे बिथांखिखौ दिनै हाग्रामा महिलारिया गावनि राजखान्थि दोलो बिपिएफनि गेजेराव सावरायनानै गरन्थ खालामबाय जे लेङाइ बुंथिगिरि हिसाबै बिजित गोरा नार्जारिखौ फैगौ नभेम्बर दाननि गेजेराव थिसननाय जाथोंसै। बेयो दा समावहाय बिजेपिनि जानानैहाय देरहासार जाबोनाय बिजित गोरा नार्जारिया एमसिएलए जानानै दङ आरो फैगौ नभेम्बरनि गेजेराव बिथाङा लेङाइ बुंथिगिरि हिसाबै
बिबान रुजुननायनि खाबु जानानै फैगोन। बे बाथ्राखौ फोरमायदों बिटिसिनि दा समनि गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि मुस्रि हाग्राम महिलारिया। मुंख'नो गोनांदि दिनै मंगलबार खालि, दिनै 14 अक्ट'बर मंगलबार खालि बिटिसिनि गासै मावफुं सोद्रोमानि समायखिरा लानाय जायो। 12 मावफुं सोद्रोमा बिथांमोननो दिनै समायखिरा लाहोनाय जादोंमोन, जेराव दङमोन आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा आरो दा समनि बिटिसिनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारि, हाग्रामा महिलारि, बड'लेण्डनि गाहाय खुंगिरि आरो रिहन दैमारि बिथांमोननि नुजानायाव दिनै 12 एमसिएलएफोरखौ बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि इएम हिसाबै थिसननाय जायो आरो समायखिरा लाहोनाय जायो। फारियै मृत्युन्जय नार्जारि, बिथाङा सराइबिल बियारनिफ्राय देरहासार जाबोनाय। बेनि उनाव मुनमुन ब्रह्म, बिथाङा पर्बतजरानिफ्राय देरहासार जाबोदों बिपिपि जानानै। रबिराम नार्जारि, बिथाङा कसुगावनिफ्राय देरहासार जाबोदों। बेनि उनावहाय देरहासार बसुमतारिया देरहासार जाबोदों सालाकाटि बियाबनिफ्राय। फानिराम ब्रह्म काजलगाव बियाबनि। धीराज बरगयारि बिजनी सबायझार बियाबनि। बेगम आख्तारा आहमेद, बिथाङा देरहासार जाबोदों मथनगुरि बियाबनिफ्राय। गणेश कसारि, बिथाङा सुक्लासेरनिफ्राय देरहासार जाबोदों। लोमसाव दैमारि, खैराबारि बियाबनिफ्राय देरहासार जाबोनाय बिपिएफनि बिजाथि लोमसाव दैमारि आरो धनस्रि बियाबनिफ्राय देरहासार जाबोनाय प्रेस मोसाहारि, बिथांमोनखौ इएम हिसाबै दिनैहाय बिबान होनाय जायो। बे बिबान होनाय हाबाफारिनि उनावनो बड'लेण्डनि गाहाय हाग्राम महिलारि बिथांमोननो बिफान राननानै होनाय जायो, जेरावनाखि बुंथिनो गोनांदि डेपुटि चिफ रिहन दैमारिया आबाद बिफानखौ मोननो हादों। मृत्युन्जय नार्जारिया मोननो हादों ट्रेन्सपर्ट एबा हान्था मेला। मुनमुन ब्रह्म, बिथांनो नोगोर जौगाथाय एबा आर्बान डेभेलपमेन्टनि बिबान होनाय जादों। रबिराम नार्जारि, बिथांनो बिबान होनाय जादों सोलोंथाइ एबा एजुकेसन। देरहासार बसुमतारिनो होनाय जादों सावस्रि, देहा आरो सावस्रि बिफान, हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार। प्रकाश बसुमतारि देरहासार जाबोदों दतमा बियाबनिफ्राय, बिथांनो ससियेल वेलफेयार बिफानखौ होनाय जादों। फानिराम ब्रह्मनो होनाय जादों हाग्रा आरो जिब जुनार बिफान। धीराज बरगयारि, बिथांनो होदों सयल कनजारभेसन आरो लिगेल मेट्रलजि। बेगम आख्तारा आहमेद, बिथांनो होनाय जादों पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं। आगस्टस टिग्गा, बिथांनो होनाय जादों एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेनारि। गणेश कसारिनो इरिगेसन। लोमसाव दैमारिनो लेन्ड रेभिनिउ एन्ड डिसास्टार मेनेजमेन्टखौ होनाय जादों। प्रेस मोसाहारिनो होनाय जादों वाटार रिसोर्सेस आरो पिडब्लिउडि, पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट, फाइनेन्स, स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयार, कालचारेल एफेयार्स बायदि बायदि बिफान, जाय बिफानफोरखौ इएमफोरनो होनाय जायाखै, बे बिफानखौ बड'लेण्डनि चिफ हाग्राम महिलारि गावनि आवथायाव दोननाय जादों। दिनै बिबान गथायनायनि उनावहाय बिजेपिनिफ्राय मोनसे प्रप'जाल मोननाय जायो। बे प्रप'जाला जाहैबाय जे बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि आयेनारि आफादनि डेपुटि स्पिकार, बे डेपुटि स्पिकारनि थाखाय बे मुंखौ बिजिरग्रा नार्जारिनो होनांगौनि थाखाय मोनसे आर'जलाइ फैयो बिजेपि बिथिंनिफ्राय आरो बेखौ सानलाय हलाय खालामनानै गरन्थ फैबाय जे बिपिएफनि पलिसि मेकिं बडियाव बेयो डिसिसन जाबाय जे फैगौ नभेम्बरनि गेजेराव बिटिसि एसेम्ब्लिनि मोनसे मेल जागोन आरो बे मेलनि गेजेरजों डेपुटि स्पिकार हिसाबै बिजिरग्रा नार्जारिखौ थिसननाय जासिगोन। नायबाय था बड'लेण्ड टेलिभिसन, लानानै फैगोन गोदान रादाब आरो गोदान सुलुं।
गोजोन्थों।